नैफोरनो जाहैबाय मार्टियार्सफोरा फेमास फिल्म प्रडिउसार आबरिया ब्रह्मनि न'आ बिनि लोगोफोर नायनानै लादों बै नीला नुहुरनाय बिल्डिंआनो आरोना Hello, good morning and welcome back to my another video. तो लोगोफोर मेरे साथ है एक गारो दोस्त. Good morning, hai Pirang. पेंग्रा माने लोगोफोर. अच्छा, लोगोफोर पेंग्रा माने good morning आरोना. ओमफ्राय पेंग्रा माने लोगोफोर. Hi पेंग्रा, पेंग्रा माने hi friends, good morning. Ya. तो लोगोफोर नैबेनो जाबाय बड'लेण्डनि मार्टियार्स. तो माने आं थांनाय भिडिअ बादा खालामदोंमोन ना माने आं बिनि सायाव भिडिअ लाबोथारगोन होनना. स' दिनै फाइनाल लोगोफोर. थ' दिनै आं बेयाव हाबना देखायनोसै मा मा दोङो मा मा गैया नङा होमबा? Nah, ya boror penuang ni. या नाइस टू मीट यू ब्रो. बहुत अच्छा लगा भाई को मिलके. मैं गारो नहीं जानता हूँ तो इसलिए बहुत अच्छा लगा. तो अभी हम घूम रहे हैं बड'लेण्ड मार्टियार्स पे. लोगोफोर नैबेनो जाहैबाय बड'लेण्ड मार्टियार्स. माने बहुत बोसोरनिफ्रायनो आं माने फैगोन सानदोंमोन आरोना. थ' दिनै फाइनालि लोगोफोर फैमारबाय आरोना. माने जोंनि इउनिभारसिटिनि खाथियावनो आरोना. खिन्थु आं टाइम मिलायाव फैनो हायाखैमोन. लोगोफोर बिनि बड'लेण्ड मार्टियार्सआ माने जाय मुंख्लं जालांदोंमोन माने जिउखौ बावलांदोंमोन. स' बिसोरनि गासैनिबो मुसुखा माने बेयाव गोसोखांथिफोरा दंजोबो आरोना. स' गासैबो लोगोफोर देखायलांगासिनो मा नाय. वाव भाई कैसा लग रहा है आकर फिटिंग भाई. माने बिथांनो मा फिटिंग दे फिटिंग पूरा फिटिंग. कैसा लग रहा है आकर अच्छा ना. Sora men tak layan tentang menca. नाम अच्छा Bodolena dak betungo je makan. Sia cem orang na yakor keto nah. या माने बिथाङा बुंदों जे माने बे बडि बरिया जागा माने बिथाङा फैना जोबोद मोजां मोनदों आरोना. माने एसे एनै दासान्दि बुजि मोनग्रा जाबाय दे गार'. फोरनियाव दङ मोनसे सिनारि आरोना. ओमफ्राय नै जादों माने जोंनि बर'नि मेन माने मुंख्लंफोरनि गोसोखांथिफोरा बेयावनो दंजोबो आरोना. स' आं देखायलांगासिनो लोगोफोर नैफोरनो जाहैबाय मार्टियार्सफोरा. बिथांमोननि जिउ बावसोमनायनि थाखायनो माने जोंनि बर' हारिया दासान्दि बे स्टेजाव लासै फैनो हादों आरोना. Ya, Regino. माने लोगोफोर थौ थांसै लोगोफोर आरोना. रेकर्ड माने गासिखौबो देखायनो हाजोबसै लोगोफोर. थ' सरि दे माने दायो जोंनि क्लासा स्टार्ट जाबाय. माने जोङो माने क्लास जानायनि सिगाङावसो फैब्रबदों आरोना नोंथांमोननो एसे देखायनो थाखाय. लोगोफोर दायो जों क्लास थांग्रोनोसै. मा जाय गासैखौबो दिनै सानसेनि गासै भिडिअखौ देखायलांगासिनो. अके जोंनियाव माने मोनसे कभार सं मोनसे डान्स खालामनाय जाबाव माने. ओमफ्राय जेबो जागा गैया माने क'क्राझार आरो टाउन ओनसोल मुवा जागा थाव नङा होमबा. थ' बेनिखायनो जों माने जोंनि हटेल जोंनि रुम भारानि बिल्डिंनि सायावनो जोङो लानोसै आरोना लकेसनखौ नङा होमबा. मा मोनसे अके थ' स्टेचुन फैगासिनो साननैसोनि उनाव. अके रेडि माइकमेन. अके Wow, what the dance man. Oमफ्राय जोंनिया माने सानाबो हाबहां जाबाय. स' बेनिखायनो दिनै जोंनिया शुटिंआ जाजोबलाना. स' गाबोन फुङावसो लानोसै. मासे फाल्तु लिबले किसोर रायलायनो दे बेलायनो सम दे. लेट्स गो. दे जागोन. अके. जि खस्थ' खालामनांगौ साला ब्लग बनायनो हान्थिया साला. दे जल्दी बस माबा गोलैयो आरो. अके नै जाबाय. ओके लोगोफोर माने दिनै जोंनि माने शुटिंआ फुरा जायासै आरोना. माने बिथांनो ओरैबायदि लेट ना साला गावगानो लेट खालामना लायो साना हाबबाय. खाम जानाय मानाय गोबाव जाबाय रे. आंनो संनांगौ. आङो निजे बनाबा लगे रुकी. थ' लोगोफोर बै नुहुरनाय बिल्डिंआनो जाहैबाय जोंनि बर'नि फेमास प्रडिउसार आबरिया ब्रह्मनि न'आ बिनि लोगोफोर नायनानै लादों. बै नीला नुहुरनाय बिल्डिंआनो आरोना. ओमफ्राय बिनि उननियानो जाहैबाय जेट बायदिया बे जाहैबाय गौरां भेलि आरोना. मोनसे बहुत लाक्जारि हटेल बियो. स' जोंनि माने रुमनिफ्राय नुहुरजोबो आरोना गासैखौबो. नै बे रिया आब'नि न'. ओमफ्राय निजा दोङो नै जोंनिया बिब' बिनानाव. थ' लोगोफोर
दिनै भिडिअ बेखिनिसै आरोना ओमफ्राय जिहेतु आङो थांनाय भिडिअ बादा खालामदोंमोन माने जोंनि बड'लेण्ड मार्टियार्सखौ देखायगोन ना स' लोगोफ्रा आंनि भिडिअ देखायबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' दिनैनि थाखाय बाय बाय